आदा मा सोरबा फैदों सोर आङो दे ए नों ए थां जिरायथ' थां रानि आलासिखौ न' सिङाव लाना थां औ दे जागोन बेयावनो जागोन जोंना जायगाफोरा गाज्रिथारलै मोनामनाय मोनगोन नोङो जेबो नङा दे होमबालाय नोंसोर थाथ' आदानि लोगोफोरा माबोरै सफैखो नोङो गाज्रि मोनदों फैनायखाय नङा गाज्रि मोनाखै माने माबोरै सिनायखौ नोंलाय जोंफोरनि न'खौ बिब्दिनो सोङै फैबाय आं दाखालि नोङो बेगखौबो लांनो बावगारदों आंबो आरो सोरनो हैनो होननानै माब्लाबा लांफैनो हानाय होननानै बिब्दिनो हैयासै जेबो नङा आं नोंखौ सरिसो बुंनो फैदों सरि मानो नोङो बेसेरा दाखालि अन्थाबाथावनो जेबो दाय गैयालाफानो आंनि थाखाय बुजाबाय आंखौ निमाहा हो सरि दे आंखौ हागोब्ला निमाहा हो मानो निमाहा बिदों नोंलाय नोंहा जेबो दाय गैयाना आरो आं नोंखौ जेबो हामा मोनखायाखै गाज्रि मोनखायाखै माखौ निमाहा होनो थेवबो आं दुखु मोनबाय दंमोन गोसोखौ एसे रेजें मोनबाय ओमफ्राय नोङो मा थोरसि सुलायो नामा माबालै बिब्दिनो गेजेर रानिना एगजाम सोलिबाय दंना खामानि मावबा आरो फरायनाया थालाङोना बेनिखायनो एगजामनि समाव आंनो एसे एला मावनानै होयो बा एसेबां अनो मालाय बिनानावखौ जोंफोरना आरो मा फैसा बिदाया बुनोसो जाबाय थायो मालाय बिनानावखौ एसेबां अनो थौ न' सिङाव जहै नों बेयावनो बेसेबा गोबाव गसंनानै थाबाय माथो थाव जिरायहै आं बे थोरसिखौ सुनानै थांथारनि नोंसिनिया आया गैया नामा अबावबा थांदों नामा आइ जोंफोरा रावबो गैया न'आव जों मावरिया आगैसो आंजोंल' बिमा बिफा रावबो गैया सरि आं मिथियामोन मा साबजेक्टनि एगजाम दं पलिटिकेल साइन्स आगैना गोजानथार जायो माथो हारसिं थाङो नामा दालाय हारसिं थांनांदों थ'र' आगोल आदाया दोनैमोन नोंसिनि आदायालाय आंनि आदाखौलाय मानो बुनांगौ सरि आगै नङा जेनेबा नोंसिनि बिदाया बिब्दि मावनाङोमोन आरो साना हौवाना आंनि आदाखौ बिब्दि बुनाङामोन नोंसिनि बिदाया मा मानसिफोरजों गोरोबनानै थानो रोङा नामा माखौ लानानै एसेबां दुगा देखायो बिलाय नों नुदोंना आब' आदाया दासिमबो मोजाङै थाबायनो हायाखै सानब्रै जाबाय नोंसिनि आदाया एसेबां बुदो आंनि आदाखौ नोंसिनि बिदाया साला दिनैसिम आथिङा खरा जाबाय दं मोजाङै थाबायनो हायाखै नोंनो खोन्थायाखैसो जेबो बियो आंसो मिथिगौना आंनि बिदाया गावनि गोसोनि दुखुनि बाथ्रा रावनोबो खिन्थाया बयनिबो सिगाङाव मोजाङै रायलायनानै मोजाङै मिलायनानै थायो गोरोबलायनानै गोसोनि दुखुखौ दुखुआवनो लाखिनानै दोनो आं मिथिगौना आदाया बेखालि बेसेबां गोसोआव दुखु मोन्दों बुङाखैसो बियो आंनि सिगाङाव मिनिनानै देखायो नाथाय आं मिथिगौना आगै आदानिफ्राय जानानै आंनो सरि बुङो आंखौनो निमाहा हो आगै सरि नों निमाहा बिनाङा आब' आं नोंखौ गाज्रि मोनाथ' आं माने बाथ्राखौ बुंदोंसो जों आरो मावरियानि फिसा आब' मा बुंनो जोंहा सानसे मावाबानो मोनजानो रोङा आदाया सानब्रै जाबाय नै दखानखौनो हैनो हायाखै आथिं सानाय जानानै नोंसिनि आदाया बुनानै मा जाना थाखो दा सानब्रैमानि जाबाय खामानियाव थांनो हायाखै जोंफोरनि बायदि फिसाफोरा मावाबा मोनजायाना आब' आंबो जेबो मदद खालायनो हाला आंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो माथो होनबावनो आब' जानांगौआ जालांबाय नों गाज्रि मोनाबा आंजोंनो एगजामखौ हैफानो हागोन थौ आं स्कुटि लाबोदों आं दोनना फैगोन थौ दिनै नोंजों हे नोंसा बिदाया आंखौबो बुवाथ' नोंजों स्कुटियाव गाखोनाय नुफानानै बुवालाय सिख्लाफोरखौ बुनाय नङा गेरेन्टि गैयालै नोंसिनि बायदि बिदाफोरजों क्रिएक्सो खोमा मानसिया बुलाबायनोबो हानायलै अबावबा बुवाथौ
बुवा दे आंजों थांफाथ' आंखौ हले बुबाथाय खारग'खायालै बियो बुवालै दे बुबाथाय बुबानो जाबाय दोखो बुखागोनलै आङो खारग'खाया आंजों मोजाङै हो एग्जामा औ थौदे आब' दे होमबालाय थाथ'दो जेबो गाज्रि मोननांला मोना थाथ'दों होमब्लालाय औ दे होमब्लालाय आब' थादो बेस्थ'ब्ला एग्जामखौ मोजाङै होबानो जाबाय दे होमब्लालाय बेथ' रानि गिदिरसो खोमा सोर सिख्लाखौ दोनफैदों कलेजाव बा समायनाथार माथो सिख्लाया समायनाथार माथो बे सिख्लाखौ नुफेराखैमोन माथो बे जायगायाव बबेनि जाखोबा सोंनांगोन र' नारिनाव बेबायदि चाकाचाक सासे माल मोनबाथ' आरो टेनसनानो गैला अबाय अरसोनानै दंमोनलै अनजालि माइनाव नुवाखैमोन माथो दे होमब्लालाय नोंना गोबावबो जाबाय माब्लाबा लोगो मोनलायसिगोन औ दे थांगौबा नामालै सिख्लायालाय हा माथो दाबो सफैला टाइमालाय बेसे जाखो नायनो र' एग्जाम जोबनायनि टाइम जाबाय माथो ओंखारबोआखैयानो खेबसे नायथारनानै थांथारगौ सानदोंमोन आङो एसेबां समायना सिख्ला नुथाराखैमोनलै आं बे जायगायाव है आथिं साथिं सालायलांबायलै आंना फैबाय जाम्बि आं लास्ट कुइसनखौ लिरनोनो हायासै आं फरायखानायमोन फैखादोंमोन समखौनो मोनासै बेलानो बुनानै होबाय बालनि आंनाथ' नकल लानानै फैखादोंमोन लिरनोनो हायासै बाल समानो मोनासै फाग्लिया ओरैनो थांलायबाय बाल 10 नाम्बार जाबानो जागोनलै बाल फैदो बासखौ मोननाय नङा थांगौबा थाबायना थांनांगोन बेसेबा गोजान ओइ तुमब्रे बासआ थांगौबायसो ना मायोथाय दाबो फैलिया माथो थांगौनामोन माथो ओइ सना बै सेंग्राखौ आं दहाय कलेजावबो नुदोंमोनहाय सोरखौ बै जना थानायाहाय बे जना थानाया नोंखौनो थादों थै जाम्बि मालाय गारि नेबाय दं नङाहाय ना नोंखौ दहायनिफ्रायनो बेसेबा नायबाय दं फाग्लि नायाखैना मालाय गारि नेबाय दं खोमा फैबाय औ थौ नों बायदि समायना सिख्लाया खारग'खाया आंजों फथायनानैसो सारिथारगोन आं नानि फैनाय खानायाव थाव फुनना फै दे थाब फै ओइ रानि दहाय अबाव थांनायलै थांदों आरो आंहा नोंलाय मानो नांगौ हे आदाया बिग्रायमोननाव थांनायखौ नुवाखैथ' अबाव नुनाय नोंलाय सोर सिख्लामोनलै बियो सोरो नों कलेजाव दोनहैनाया कलेज गेटसिम जे दोनहैदोंमोन स्कुटिजों सोरमोन बि सिख्लाया नोंलाय माब्ला नुलाबायनांगौ बेफोरखौलाय सिला मेगन बायदिनो सोरमोनलै बियो नानि नोंनि लोगो नामा माथो नुफेराखैमोन आगोलो नोंलाय मानो नांगौ मोनसां था खिन्थायाबा आंहा गाबोन शपिं खालायनो थांनो नागिरदोंलै बिशालाव रावबो थांफायाबा था थांगोन आं थांगोन सोरमोन सिख्लाया थार बाथ्राखौ खिन्थाबाथ' रायजागोन आं बुजागोनसो अबावबा थगायना दोनसां बै आंनि लोगोसो पानबारिनि
मानो एसेबां डिटेल्स नांगौ जादों नोंनोलाय? ओइ ओरैनो सोंदों आं अबावबा नुनाय बायदि मोनदोंमोन आगोलो बेखायनो। दिनै हारसिं माथो। मा होननो दा गाज्रिसो मोनगोन ना मायबा लिंबाबो। बे सेंग्राया दिनैबो फैदों बेयाव। आंखौ फैसा खालायबाय दं खोमा बेयो। मानसियालाय नायनो मोजां।